खुलुमबाय रायजोफोर। आं मोनसे गोदोनि सल' बानायनाय जालायबाय। बे सल'आनो जादों एम्बुस्रोननि सल'। ओरैबादि गोदो बिराद मावोमोननो दाङोमोन गोदोनि दिना। रामोन्दा होननाय दंमोननो, बेहा नायल' जाल' फिसाजो सासे थारायसि सिख्ला होननाय दंमोननो। दाना मा जायासैनो, बिदिनो बिफाया गिलु बालु हालेवो, फिसाजोआ बिदिनो फुङाव ओंखाम हैयो। जोबोद मावसुला खामानि मावोमोननो आरोखि रामोन्दाया। रामोन्दाया दुखु खालामोनो आरो मा, आंहा फिसाला थानाय मोनब्ला आं बेबायदि बोराय बैसोआव मानो हालेवबावनांगौमोन। आं दिनै हालेवाबानो जेबो राहा गैया, मावा दाङाबानो। नायल' जाल' फिसाजो थारायसि सिख्ला दङ, आं देनांफोर फिसाजोनो हाबा हरोब्ला जाहोनांगौ लोंहोनांगौ मावनाय दांनाय ओरै होननानै रामोन्दाया जोबोद दुखु खालामोमोननो आरो। बिदिनो एखेबारे सानसेखालि मा खालामासैनो, अखाबो दानस्राङाव हाल होलांबायनो बियो, एवहैबाय। एवै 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 एवनानै थिग थाक आलि खना थोङै एवनायाव एम्बु बंला मासे जाखांबायनो आरो। एम्बु बंला जाखांबाय नालाय एम्बु बंला गाबबायनो आरोखि अब होननानै, हा साला नोंसो बाव दङ हामथारबाय, आंहा ओरैनो बेदर नाबो बायनानै जानो हाया, हामथारबाय आं दा मोनायाव बिराद मोजां एखेबारे एवनानै संनानै मोजां जानोसै आङो बोरै बोराय फिसाजो थारायसिखौ लानानै, ओरै होननानै एम्बु बंलाखौ आलि खनायाव खानानै दोनबाय आरो। खानानै दोननानै बोराया एवफिनबाय रामोन्दाया। हाल एवै एवै बिदिनो 12था जालायबाय, 12था जाबाय। तखन नाखि बियो बुंबाय, दाना थांनोसै आं, मोसौखौबो खानोसै, नांगाल जुंगाल गालांनानै एम्बु बंलाखौ लानानै थांनोसां ओरै होननानै एम्बु बंलाखौ लाबोबाय आरो। बियो लाबोबाय, एम्बु बंला गाबबोगासिनो अब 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 होननानै। रामोन्दाया बुंबाय, नों बहा गबावनो गाबनानै, आंथ' हरावबो नागिरनो रोङा, हरावबो लायनो रोङा, नोंखौ आङो दा एवनायाव मोनबाय, आंथ' हगारबावगोन नामा, आं एम्बु होननायखौ मोनजाथाराखै, दा मोनायाव आरामनो जानोसै आं ओरै होननानै दिन्दां दिन्दां एम्बुखौ दुरुं आथिङाव खाना लाबोबाय आरो। लाबोनानै मा खालामबाय, ओइ बुरै बुरै, आं नै बेसेबा गिदिर एम्बु बंला मोनबोबाय, हामथारबाय बुरै, मोनायावबो लाइट लानानै हेसाक लानानै नागिरनो रोङा आङो, हामथारबाय, दा मोनायाव ओरैबायदि मोजां बोराय बुरै फिसाजो ज' सिथारनानै एवनानै जानोसै बुरै ओरै होननानै बुंबाय। बुरैया बुंबाय, हामथारबायहाय बोराय हामथारबाय, मालाय मानसिफ्रा नागिर नागिर जाफैयो हराव हेसाक लायनानै टर्स लानानै, जोंहा नागिरनो रोङा, बोरैबा एवनायाव मोनबोबाय, हामथारबाय ओरै होननानै। खानानै दोनदो बोराय, खानानै दोनदो, खानानै दोनदो जाबाय आरो। दाना खानानै दोनबाय। फिसाजोआबो फैनानै नुफैबाय, हा एम्बु बंला मोनदों, मा इसे समायना एम्बु बंला बिलाय, आफा आयै बे एम्बु बंलाखौ बुथारनो नाङा, आदार होयै होयै खानानै दोननांगौ, नायनो समायनाथार आफा आयै, फानजारि बानायनानै। दोननाया मोजां आफा ओरै जाबाय आरो। तखन नाखि बिफा रामोनदाया बुंबाय, आइ फिसा थारायसि एम्बु बंलाखौ फिसियो नामा, खायो नामा? दा आङो र' सान हाबसि हाबसि आं बेखौ बिगुर खुनानै गोदागोन दे आइ दे, ज' जानांगौ ओरै होननानै बुंबाय। दाना बुरैयाबो बुंबाय, एम्बु बंलाखौ दोनाहाय आइ, एम्बु बंलाखौ दोनना मा मोननो, दिनै मोनजाफेरा मोनजाफेरा जानांगौ ओरै होनबाय आरो। दाना बेबायदि होनलायनानै एम्बुखौ खानानै दोनबाय आरो। खानानै दोननानै बोराया थिग बेलासि समाव सिखा उनबाय। सिखा उननानै एम्बु बंलाखौ बारिजों लांबाय बियो, माने बिगुर खुनो दानस'नानै। एम्बु बंलाया गाबलांबाय आरोखि अब अब होननानै। नों गाबमालाय बहा गबावनो, नों गाबबाबो गवा, जों मोनजाफेरा, लायनोबो रोङा हराव, हामथारबाय मोनबाय नालाय मोजां जाबाय ओरै होननानै एम्बु बंलाखौ बोराया बारि खनाजों लांनानै देथारनो नागिरबाय आरो। जेला देथारनो नागिरो एम्बु बंला बुंबाय, आफालै आंखौ अननानै दाबुथार आफा, आंखौ अननानै दाबुथार आफा, आंखौ नों दोन आफा, नोंखौ आङो मा जाहोनांगौ मावनांगौ आं मावजोबना होगोन आफा। नों हालेवनाङा आफा, नों खदाल जावनाङा, आंनो गासिबो मावजोबगोन आफा। नोंहा फिसा हौवा गैया आफा, आंनो नोंनि फिसाला हौवा जानानै आं मावनानै जाहोगोन आफा नोंखौ थैस' थांस' बोराय बुरै सानैखौबो ओरै होनबाय आरो। हा रामोन्दाया बुंबाय, मा नों दिनै बिदि बुंबाय, नों रायलायनो रोंगौ, नोंलाय आंखौ मा होननानै मावनानै जाहोनो, नों आथिं थोंब्रै बारनानै जाग्रा, आंखौलाय नों बहा हालेवनानै मावनानै जाहोनो हानांगौ नोंलाय। आफालै आंखौ अननानै दाबुथार आफा, आंखौ अननानै दाबुथार नोंसोर आफा सानैखौबो आरो नोंनि फिसाजो बिनानाव थारायसिखौबो आं फिसिगोन आफा, आं माबादि मावनानै जाहोगोन नों नुनाय नङा आफा ओरै होननानै गले गले गाबै गाबै एम्बु बंला एकदम आंखौ दाबुथार, आंखौ बुथारबा फाब नांगोन, आंखौ दाजा, आंखौ दाबुथार, आंनो हालेवगोन, आंनो खदाल जावगोन, बन सिनगोन, मा मावनांगौ दं आं मावजोबगोन ओरै होननानै माने गले गले गाबनानै बुंबाय। तखन नाखि रामोन्दाया सानबाय, हा नोंखि आंखौ मावनानै जाहोथारगोन दा बि ओरै होननानै, नों आंखौ हालेवनानै जाहोनो हागोन, नों बन सिननानै जाहोनो हागोन, नों आलि खोनानै जाहोनो हागोन, खदाल जावनानै ओरै होननानै बुंबाय आरो। तखन नाखि एम्बुआ बुंबाय, आफालै अननानै आंखौ दाबुथार आफा, सट सट थिन सट आं जाहोनो हागोन मावनो हागोनलै आफा ओरै होनना बुंबाय आरोखि। है दे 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 नों जुदि इसिबां गले गले खावलायबायबा दे जाहोनो हायोना हाया मावनो हायोना हाया आं नायनायसै, बिनिफ्राय जुदि नों मावनानै दांनानै जाहोनो हायाब्ला होमब्ला हयले आं सिथारनानै आं बेदर जाफिनगोन ओरै होनना बुंबाय आरोखि। दे आफा बिदिनो जाथोंसै, नों बिदिनो खालामदो आफा होननानै बुंनाय एम्बु बंलाया बुंबाय आरो। दा बिदि बुंबाय नालाय बोराया लाबोनानै खानानै दोनफिनबाय। बुरैया बुंबाय, माथो एम्बुखौलाय सिथाराखिसै बोराय, इसिबां जानो होननानै बुंलायलायबाय, मानो सिथाराखिसै होननानै। हाबाब बुरै मोनसे बाथ्रालै बुरै ओरै जाबाय आरो। नै बुरै मालायनो दाखोन्था, रावनोबो दाहोन बुरै, एम्बु बंला जेला आङो देथारनो नागिरदों होमबा समाव आंखौ गाबै गाबै आफा आंखौ दाबुथार आफा, आं नोंसोरखौ मावै दाङै जाहोगोन आफा, नोंसोर आइ आफा सानैखौबो बिनानाव थारायसिखौबो आं फिसिगोन आफा। आं हालेवगोन, खदाल जावगोन, मावजोबगोन आफा, ओरै होननानै खावलायदोंलै बुरैनो। आयु नंमारगौ, एम्बुआलाय आथिं गैया आखाइ गैया, बोरै मावनानै जाहोनांगौ जोंखौलाय? नंगौलै बुरै, गले गले मोदै रथ' रथ' गाबनानै आंखौ गले गले खावलायथारबाय। दे दोननायसै बुरै, दे न'आव दोननायसै, माबादि मावनानै जाहोयो नायनोसै, मावनानै जाहोआबाथ' जों सिथारनानै जाखागोन, ओरै जाबाय आरो। तखन नाखि फिसाजो थारायसिया फैबाय। फिसाजो थारायसिया फैनानै बुंबाय, हामबाय आफा हामबाय, आइयै एम्बुखौ बुथारनो नाङा, थाथों, बिराद समायना, नायनो मोजां, समायनाथार, थाथों आफा आइयै होनबाय आरो फिसाजोआ। दाना बिदि बुंबाय नालाय, दाना मा खालामबाय, बै बोराय हालेवनाय रामोदा हालेवनायखौथ' हाखौ नुखानाय नालाय, बिदिनो एम्बुनोबो एसे ओंखाम आदार होनानै दोनबाय आरो। ओंखाम आदार होनानै दोनबाय। दाना जायै लोङै गासिबो मानसिफ्रा उन्दुजोब्बाय आरो। उन्दुबाय नालाय मा खालामबावनो, हर गेजेराव एम्बु बंलाया गावनि खसाबखौ खुनानै मा खालामबाय, एखेबारे मोसौ गलियाव थांनानै मोसौखौ जुंगाल जुरिनानै हरजों हर हालखौ होलांनानै एवहैबाय। एम्बुआ एवहैबाय, गावनि खसाबखौ गालांनानै, गावनि बिगुरखौ गालांनानै मानसि महरै हाल एवहैबाय मोसौखौ जुरिना लांनानै। दाना एवहैबाय नालाय, एवबाय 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 एखेबारे एवनानै दाउ गेसेरहां दाउ गेसेरहांबानो बियो हाल हगारनानै मोसौखौ खानानै जुंगालखौ गलियाव दोनफैनानै न'आव लासैनो हाबफिननानै गावनि बिगुर एम्बुनि खसाबखौ गानफिनबाय आरो। गावनि खसाबखौ गानफिननानै एम्बु महर जानानै थाबाय, एम्बु महर जानानै थाबाय आरो। तखन नाखि अखा नायलायबाय, अखा नायनानै बोराया हालेवहैनांसिगौलाय, मोखां सुनानै हालावरि जुंगाल मोसौखौ माने जुरिफिननानै बेयो हालेवनो थांबाय आरो बोराया रामोन्दाया। दाना जेला हालेवनो थाङो, जेला हालेवनो थाङो मालाय एखेबारे दब्लायब्रै दब्लायबा एवनानै गारबोबाय। तखन नाखि रामोन्दाया थांनानै गोमोबाय, आइया माब्रै जाखो, सोर एवखो आंनि हाखौलाय, आंथ' एवाखैमोन बे हाखौ, सोर एवनानै दोनखो आरो सोर एवखो आंनि हाखौ, नाङा फाङा सोर एवखो, हाब बिदिब्लाथ' आं एवनांला र', होमब्ला आङो मोसौखौ हगारफिननानै गोख्रैनो न'आव थांनानै बुरैनो खोन्थाहैसै जाबाय आरो। हाखु दाखु मोसौखौ हगारनानै खारबोबाय, ओइ बुरै बुरै बुरै, हाबाब बोराय मा जाखोसै, हालेवनो थांनाया मा जाखो, मा गाबज्रिफैखो जाबाय आरो। हाब बुरै आसरित बुरै, गोमोबाय आं दिनै, आं मोसौखौ जुरिना हालेवनो थांदों, जोंनि हायाव माब्लाबानो सोरबा एवनानै दब्लायबा एवनानै दोनबाय बुरै, आसरित मोनबाय आङो, ओरै जाबाय, हा सोर एवखो, जोंनि हायाव सोर बिदि एवखो, आदसा सोर एवदों नायनोसै दा, ओरै होननानै बोराया बोराय बुरै न'आव सानलायलायबाय आरोखि। दाना बिदिनो साननानै थाबाय, मावै दाङै जालायबाय बोराया। फिसाजोआ मा खालामबाय, थारायसिया एम्बुनोबो ओंखाम एसे हैबाय आरो। ओरैबायदि। ओरैबायदि फिसाजोआ मोजां मोनो एम्बुखौ, माने नायनो मोजां मोनो आरो। ओंखाम हैबाय एम्बुनो, एम्बु दोनग्रा न'आव। दाना बिदिनो जालायबाय आरोखि। बोराया ओंखाम मोनायाव जानाय समाव, ओइ बुरै, आंहाथ' गाबोन आलि खोनांगौ, खदाल जावनांगौ, आङो एकदम फुङावनो थांगोन, आं गाबोन हालेवला दे बुरै दे, आं गाबोन खदाल आलिल' खोनोसै जाबाय आरो। दे होमबालाय बिदिनो खालामबानो जाबाय होनना बुरैया बुंबाय आरो। मालाय एम्बुआथ' खोनाबायना, गाबोन आलि खोनांगौ, खदाल आलि खोनांगौ, खदाल जावनांगौ होननानै। मालाय बिदिनो बोराय बुरै जाखां लोंखां, फिसाजो जाखां लोंखां उन्दुनायाव उन्दुबाय। उन्दुबाय। दाना उन्दुनाय समाव हर गेजेरावनो एम्बुआ मा खालामबाय, गावनि खसाबखौ लासैनो खुजोबनानै मानसि महर जानानै बाख्रि दांगुराव खदाल दोननायखौ लानानै थांबाय। बियो खदालखौ लानानै थांबाय। जेला खदाल लानानै थाङै थाङै थांनानै दुब्लियाव मा खालामबाय बियो, आलि ना फार्स्ट दानबाय, आलि दाननानै आलि खोबाय, खोजोबनानै फैबाय आरो। बियो खोजोबना फैनानै खदालखौ दोनफिननानै गाव दोननाय जायगायाव माने गावनि खसाब, एम्बुनि खसाबखौ गानफिननानै माने दलद थाहैबाय आरो बियो। दाना मा जाहैबाय, सोरांबाय। सोरांबाय नालाय एखेबारे बुरैखौ बुंबाय, बुरै बुरै, आङो दिनै फुङावनो आलि खोहैथारनांगौ, नां फार्स्ट दाननांगौ, थादो बुरै आं थांनोसै जाबाय आरो। दाना बोराया मा खालामबाय, थांखु जालायनानै एखेबारे खदाल लानानै थांबाय। जेला खदाल लानानै थांनानै दुब्लियाव नुयो, होमबा माब्लाबायनो आलिया खोजोब्बाय, आलिखौ दानखांजोब्बाय। बोराया नुहैनानै सोमोनांबाय आरोखि, बिराद गिलु बालु सोमोनांबाय। सोर जाखो, मियाबो हालेवबाय, दिनैबो आलि दानबाय, आलि खोबाय, सोर जाखो, आंनि हायाव मानो बिदि मावखो, सोर बेलाय, बिराद गोमोबाय आरो, बिराद सिन्था खालामबाय। तखन नाखि एखेबारे बियो आलि खदालखौ जावालासै खदालखौ लानानै फैना बुरै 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 जाफैबाय। हा मा जाखो बोराय जाफैबाय आरो। हाबाब बुरै, नंमारगौ नामा एम्बु बुंनाया, आलि दाननांगौमोन, आलि खोनांगौमोन, गासिबो खोनानै दोनजोब्बाय, सोर जाखो आरो जोंनि हायाव मानो सोर बिदि मावखो, ओरै होननानै सोमोनांबाय आरो। बिदि सोमोनांबाय नालाय दाना हाब माब्रै जामारखो ओरै होननानै गोमोबाय आरो। दे थाथोंसै बिदिबालाय ओरै होननानै। दाना बिदिनो जायै लोङै एखेबारे मा खालामबाय, मोनालायबाय, मोनानि ओंखाम जालायबाय लोंलायबाय। फिसाजो थारायसिया एम्बु बंलानोबो ओंखाम हैबाय, गाव दोनग्रा जायगायाव ओंखाम हैबाय। ओंखाम हैनानै बिदिनो जायै लोङै मोनाबाय, उन्दुबाय। उन्दुनोसै समाव बोराया बुंबाय, आं गाबोन नैबे दंफां फांसेखौ दानफायनानै बन सिनजोबनांगौ, आङो माने बन फोराननानै दोनखानांगौ, अखा हाबा माने जोङा ओरै होननानै बोराया मोनायाव बुरैखौ बुंबाय आरो। दे होमबालाय गाबोन दानफायनानै सिनदो जाबाय आरो। दाना बिदिनो होननानै उन्दुबाय नालाय मालाय एम्बुआथ' खोनाजोब्बाय। एम्बुआ खोनाजोब्बाय नालाय दाना एम्बुआ मा खालामबाय, हर गेजेराव बिसोर उन्दुनाय समाव गावनि खसाबखौ खुजोबनानै मानसि महर जानानै रुवाखौ बाख्रि दांगराव लायनानै दंफांखौ दानफायबाय। दानफायसे दानफायनानै हरजों हर सिनजोब्बाय आरो, सिनजोब्बाय। दाना सिनखांजोबनानै हरावनो बियो न'आव गावनि दोनजानाय जायगायाव हाबनानै गावनि एम्बु खसाबखौ गाननानै उन्दुफिनबाय आरो बियो। थाफिनबाय। बोराया एखेबारे सिखारबाय, बुरै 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 सिखारद' सिखारद', आंहा दिनै दंफां दानफायनांगौ, बे बनखौ सिनजोबथारनांगौ जाबाय आरो। दे दे बोराय दे दे होननानै रुवाया बोरै, रुवाया ओरै जाबाय, रुवायाथ' बाख्रि दांग्राव दं नालाय। दाना रुवाखौ लाना बोराया दंफां दानफायनो थांब्ला दंफाङा दानफायखांनानै सिनजोब्बाय आरो। हाबाब, मा जाखो बेयो? आसरित, बोरै जाखो? बे दंफांखौ आं दिनै दानफायनो होननानै बुंदोंमोन, सोर हराव दानफायनानै सिनजोबलांखो? एफा मोजां सिनना गालांबाय, सोर बेलाय? ना नंमारगौ नामाब्रा एम्बुआ बुंनायाला? गाव मावनो हायाबाबो बेहा माबा मोनसे सक्ति दं नामाब्रा, ओरै सानबाय आरो। तखन नाखि बुरैनो खोन्थाफैबाय, बुरै बुरै आसरित, सोर हराव दानफायखो, सोर सिनजोबखो बुरै? आसरित, सानस'नो हाला जोङो, हालबो एवो, आलिबो खोयो, बनबो सिनो, मा जानांगौ जाखो? र' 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 बुरै हो, बे एम्बुखौ दिनै हराव उन्दुनायाव नायखोमानांगौ जाबाय, मा मावो बे एम्बुआ, ओरै होननानै बुंबाय आरोखि। बोराय बुरै रायलायखोमालायलायबाय, सिरि सिरि रायलायखोमाबाय, दिनै हराव जों उन्दुला दै, उन्दुनाय बायदि थानानै नायखोमानांगौ जाबाय, ओरै जाबाय, औहाय बोराय नायनांगौ जाबायहाय, ओरै होननानै। तखन नाखि मा जाबाय, एखेबारे मोनानि ओंखाम जायै लोङै उन्दुनाय समाव एखेबारे बोराय बुरैया उन्दुनाय बायदि थैनाय बायदि उन्दुफ्लाबाय, उन्दुबाय, हजों थारायसि फिसाजोआ बायदिसिना सिमां नुगासिनो दंसै, सोरबा राजखुंगुर फैनानै गावजों रायलायोलायनो, गावजों दुगैयोलायनो, गावखौ मोजां मोनोलायनो, ओरैबादि माने फिसाजोआ सिमां नुगासिनो दंसै आरोखि थारायसिया। बेबायदि एम्बुआलायनो मानसि महरलायनो, बेबायदि सिमां नुलागासिनो दंसै आरो बियो, बेबायदि आरोखि। बिमा बिफानो खोन्थाया। दाना बिमा बिफालाय गोदो गोदो उन्दुबाय नालाय, तखन नाखि उन्दुनाय समाव बुंदोंमोन, जानाय समाव आं गाबोन ना साहैगोन, नाखौ हरावनो लायगोन होनना बुंदोंमोन। दा बिदि बुंनानै उन्दुबाय बिसोरो, गोदो गोदो उन्दुलांबाय। दाना एम्बुआ मा खालामबाय, लासैनो बोराय बुरैखौ उन्दुबाय नंनानै लासैनो गावनि खसाब गस्लाखौ खसाब गस्लाखौ खुबाय आरो, खुनानै मानसि महर एखेबारे बिराद मोजां सेंग्रा बिर, एखेबारे एम्बुस्रोन साइज, एकदम बियो मानसि महर लाबाय आरो। मानसि महर लानानै लासैनो ओंखारबाय आरो। बोराय बुरैया नुगासिनो दं, आयौ नंमारगौसो, बेथ' एम्बु नङा, बेथ' मानसिसो। बोराय बुरै नायखोमानानै एकदम नुबाय आरोखि, नुनानै सिरि थाबाय। दाना एम्बुस्रोना मा खालामबाय, एम्बु खसाबखौ खुनानै एखेबारे बियो खबाइजों सिखा खंखाइ लानानै सेन सानायखौ नाखौ लखबना लायबाय आरो। नाखौ लखबना लायबाय, नाखौ लखबना लायनानै बाख्रि दांगराव सिखा गंसे आरो खबाइखौबो नाखौबो दोनबाय आरो। बोराय बुरियाथ' नुबाय, नुगासिनो दं, नुगासिनो दं, मा मावो मा खालामो नुजोब्बाय बोराय बुरिया। तखन नाखि बियो मा खालामबाय, बाख्रि दांगराव ना खबाइ दोननानै गाव दोनग्रा जायगायाव थांनानै खसाबखौ गानहैफिननोसै आरोखि। बे जेलानो गानहां जायो, खसाबखौ एम्बु खसाबखौ गानफिननो नागिरो, होमब्लानो बुंबाय बोराया, ओइ रथ' फिसा रथ', ओरै जाबाय। बोराय बुरै सानैबो सिखारनानै, हाबाब फिसा, नों मानसिसो आफा, नों बिदिसो मानसिसो आफा, नों बेखौनो एम्बु महर जानानै एम्बुनि खसाब गाननानै थायो नों आफा। हामथारबाय आफा, हामथारबाय। नों एम्बु खसाबखौ गाननो नांला आफा, गाननो नांला। नों मानसि महरैनो थादो आफा, गाननांला एम्बु खसाबखौ, ओरै होनना बुंबाय। तखन नाखि फिसाजोखौ थारायसिखौ लेंहरबाय, थारायसि आइ, थारायसि आइ, खारबो खारबो आइ खारबो। फिसाजोआ नायफैबाय, नै आइ, बियो एम्बु नङा, एम्बु स्रोनसो नै, मानसिसो आइ। बेसो ओंखारना मावहैयो, हाल जावहैयो, खदाल एवो, खदाल जावहैयो, बेसो आइ। आं नुखादोंना आफा, सिमां नुखादों आइयै आं बेखौ एम्बु महरनिफ्राय मानसि जानाय, बेयो आंखौ मोजां मोननाय, गोसोथोनाय आं नुखादों आफा आइयै, जामारबाय, ओरै होननानै तखननाखि एम्बु खसाबखौ गानहोआखिसै आरो रामोनदायाबो गानहोआखिसै, बोराय बुरै फिसाजोआबो गानहोआखिसै। बेबायदि जादों आरो। तखननाखि मा खालामबाय, बे मानसि महरैनो थानांबाय। थाबाय नालाय एखेबारे मा जाहैबाय, बयबो मोनथिबाय, नै बिसिनाव एम्बु लाबोनानै दोनफैनाया मानसिसोनो, ओरै होननानै बुंबाय। तखननाखि रायजो राजाफ्रा खोनानानै बयबो नायनो फैजोब्बाय आरो। तखननाखि मानसिफ्रा बयबो नायनो फैजोब्बाय नालाय सोंफैबाय, हाबाब मारै बिदि जाया नोङो, मारै एम्बु खसाब गाना नोङो, माब्रै माब्रै जाया नोङो, ओरै होननानै बेखौ एम्बु स्रोनखौ सोंबाय आरो। एम्बु स्रोनखौ सोंबाय, तखननाखि एम्बु स्रोना बुंबाय, मा खालामनो, आंथ' जेबो बुंनो रोंला, आंखौ बोरैबा सोरबा साव होनायाव आङो एम्बु जानांखो ना सोरबा माबायाव आङो बिदि जानांखो, आं जेबो मोनथिया, नाथाय आं मानसिसोमोन। आं मानसिखौ मोनसे सावआव आङो नोङो आलि खनायाव एम्बु जानानै थानांगोन होननानै आंखौ साव होनायाव आं एम्बु जानानै थानांदों, खिन्थु आंनि नामा जाहैबाय एम्बुस्रोन होननानै आं दा होननानै लायो आरोखि। रायजोफोर आंखौ अननानै दोनदो, आङो मानसिसो, ओरै होननानै बियो खुलुमबाय, गाबबाय। तखननाखि रायजोनि मानसिफ्रा बुंबाय, दे मोजाङानो जादों, दे हामबाय, नोङो एम्बुनि खसाब गानफिननांला, नों मानसि महरैनो बे रामोनदानि फिसाजो थारायसि दंखायो, नों बेजोंनो मानसि महर जानानै थारायसिजोंनो नोङो हाबा जादो, रायजो जादो, बिदिनो मावै दाङै थादो दे, ओरै होननानै बयबो रायजो राजाफ्रा बे दिननिफ्राय बेखौ एम्बुस्रोन जोहोलाव, एम्बुस्रोन जोहोलाव होननानै बुङासै आरो। दा बे दिननिफ्राय बिसोरो थारायसिजों हाबा जानानै रामोनदा माहाजोना, रामोनदाया आरो रामोनदानि हिनजावा बिजामादै मोनासै आरो। बेबायदि गोदोनि एम्बुस्रोननि सल'। दा बेफोर सल'आ गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा आरो। खुलुमबाय रायजोफोर, गोरोन्थि जादोंब्ला निमाहा।